गिबियावनो बयनिसिमबो बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा बर'नि निउस पर्टेलनि गेजेरजों मोनसे बिबुंसार होनो नागिरदों। मैया बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव मोनसे जथाय सावरायनाय जाना थाङो। 7 नभेम्बर डिमाकुसि हालामाव आरो बेनो जाहैबाय फैबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि हालामाव खुंनो थांगासिनो दङ आरो बेनो जाहैबाय जानुवारि दाननि 27, 28, 29, 30 बे खालाराव। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो, बेवहाय गोथार बाथौ सान 28 जानुवारि 2025 मायथाइयाव बेवहाय गोथार बाथौ साननि खालारा हाबनानै दङ आरो बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव बा जिल्ला आफादफोरनि जाबायदिहाय बेखौ बे खालारखौ फावसायनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादा दुलाराय बाथौ गौथुमनिसिम सावरायनायनि गेजेरजों एराधरानि गेजेरजों माबा मोनसे राहाखौ जों दिहुननो हागोन होननानै मैया 7 नभेम्बर खालारखौ थिग खालामनाय लेखा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों केबिनेटनि सोद्रोमा बिथांमोन आरो लाइमोन माइनाव मिरुनि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे साखाथियाव थानाय तामुलपुर जिल्ला, भेरगाव जिल्ला, उदालगुरि जिल्लाखौ लाफानानै बेवहाय गोजोनै सावरायनाय जादोंमोनब्लाबो जों जोबथारनायाव जोङो बिनि फिथाइखौ थायनाय मोनासै। बेनिखायनो जों बेवहाय बाथौ धोरोमारि बाथौ सिबियारि हिसाबै दुखु मोननायखौ जों फोरमायथिदों आरो बेनिखायनो बे खालारखौ सोलायनो हायियाव जों गासै दुलाराय बाथौ गौथुमनि जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, बे आफादफोरनिसिम जोङो जाबायदिहाय जोंनि संबिजित लेखा दंखायो बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो थाखाय मैया थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों जोबथा मोनसे गरन्थ'आव फैनो हादों। बेनो जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि जाबायदि संबिजित दङ बिथांमोना गावसोरनि बायदि खारगोन। दुलाराय बाथौ गौथुमाबो जा संबिजित दङ बेबायदि खारगोन। बे जोबनायाव बे गरन्थ'आव फैदों। नाथाय जोङो बुंनांगौ बाथ्राया बेसो जे जोंहा बोसोरफ्रोमबो स्टेट हलिडे दंखायो, बेखौ जों गासिबो मोनथिखागौ। गोदानै बुंनांगौ बेखौ रावबो गोदान बाथ्रा नङा। दा देग्लायनि बे बोसोराव दुलाराय बाथौ गौथुम आरो आसाम नाङै आरो आसामनि बायजोआव थानाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो गोथार बाथौ सानखौ साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय गोबां जिल्ला आफाद बिथांमोना गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो रायदाव आफादबो दानानै लाखादों। दा बेनिखायनो गोनो गोथो जानायनि खारनफोरा बे जोङो थुनलाइ सिबियारि बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो थुनलाइ जोनोम मोन्दों आरो बेनिखायनो जों मानो थुनलाइयाव बाहागो लानो मोना। दा बेखौ गोबां सोंलु जानायनि बिथिङावसो बे बाथ्राफोरखौ सावरायनो गोनां जादों, नङाब्लाथ' सावरायनो गोनां जेबो गैयामोन। दा बेनिखायनो जोङो बाथौ सिबियारिफोरनिसिम आरो जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफादफोरनिसिम जाबायदि हाबाफारि नोंथांमोना लादोंमोन बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरदों। बे हाबाफारिफोरा गाजा गोमजायै जानांगौ। जेरैबायदिहाय दुलाराय बाथौ गौथुमा बिथोन हरदोंमोन आगोलाव, बेबायदि आगोलो बिथोन हरनाय लेखा नोंथांमोना हाबाफारिखौ मावफुंनो हागोन आरो बिथांमोना रोखा खालामखादों जे 28 खालाराव थान्दै
बिथांमोना आजावनाय दङ नाथाय बाथौ सिबियारि बिथांमोना बै थान्दै मेलाव बै समाव सहैयाब्लाबो जागोन होननानै मैया रोखा खालामखादों आरो बे बाथ्राया जोंनि थाखाय साननांगौ जादों जायाखै बेखौ जोंनि जिल्ला आफाद बाथौ सिबियारि बिथांमोना बेखौ सानगोन बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौ रोखा खालामखानानै होबाय आरो थुनलाइ आफादा बेनि सायाव बारा सावरायनांगौबो गैया होननानै जोंखौ बुंदों आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै थुनलाइया बाथौजों सोरजिजानाय हिसाबै जों माखासे बेनि सायाव सावरायनांगौ दं होननानै जे दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों सावरायनो थाखाय आवगायलांदों आरो बेयो बर' थुनलाइनि आगानसेबो फावसयदियाबो दावगादियाबो बे जोंनि थाखाय सावरायनाय फ्राय 3 घन्टानि बांसिन सावरायनायनि गेजेरजों जेबो फिथाइ थायनायखौ जों नुनो मोनासै आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो थुनलाइ सिबिनो हयथ' थुनलाइनिफ्राय गोजानाव जानांगोन नामा बेखौ जेबो गरन्थ'आव फैनो हायासै बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखा जेबो बेखौ राहा लानो हायासै बेनिखायनो जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादा साननैनि हाबाफारि जाय लादोंमोन माखासे जिल्ला आफादफोरा जोंनिसिम मेसेज हरगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों खावलायदों जेरैबायदिहाय फरायसालियावबो गामियारि बाथौ थानसालि बियाबनि बाथौ थानसालि आरो बेबायदिनो गोबां फरायसालिमाफोराव दिनै गाजा गोमजायै गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ नुयो आरो बेबायदिनो कुनु थुनलाइ आफादाव खथि जानाय नङा होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बेबायदि लेखायै जोङो साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन आरो बेखौनो जों जिल्ला आफादनि जानानै मिरु आफादनि जानानै जिल्ला आफादनिसिम जों खावलायहरदों जाहाथे बे थुनलाइ आफादनि जथुम्माखौ बिथांमोना खुंलांगोन नाथाय जोंनिखौ जों खुंलांगोन आरो बिथांमोना बेखौनो खावलायदों जाहाथे मोननैबो आफादनि गेजेरजों गावबागाव लामाजों बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन आरो बिथांमोना फोरमायदों थुनलाइ आफादाव जेबो खहा जानाय नङा आरो जोंहाबो जोंनि खामानिखौ जों मावलांनांगौ बाथौ सिबियारि नोंथांमोन गासैबो जेबो साननांगौ गैया जोङो जेरैबायदिहाय जों आसाम स्टेट हलिडे जों मोननो हादों बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय गौरबनि बाथ्रा आरो बर' हारिनि गेजेराव बे जोङो धोरोमारि बिथिङाव बाथौ धोरोमा दिनै बर' हारिनि थाखाय गुबै धोरोम आरो बे गुबै बाथौ धोरोमनि गेजेरजों राव थुनलाइ आसार खान्थि हारिमु गासैबो बजबनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि नोंथांमोन बयबो खौसे जानानै जोङो गेरेमसा बर' माहारि दानायाव लैहोर लैहोर फैनानै दिनै खामानि मावदों आरो दिनैनि समाव बाथौ धोरोमा मोनसे फोसावनाय फोगोमनाय फेहेरनायनि गेजेरजों दिनै आसामल' नङा सारा बुहुमाव जेरैबायदिहाय बर' गोसारनानै दङ आरो बेनि थाखायनो राव थुनलाइ हारिमुखौ जौगाखांहोनो थाखाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों आरो दिनै नेपालाव थानाय वेस्ट बेंगलाव थानाय अरुणाचलाव थानाय बांलादेशआव थानाय बेफोरबायदि जायगाफोरावबो बाथौ धोरोमनि दिनै आर'जनि गेजेरजों जोङो राव फोरोंनाय आरो जोंनि हारिमु जौगाखांनाय बेफोर गासै खामानिफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव दिनैनि समाव बेखौ मावबोगासिनो दङ आरो अरायसम मावलांगोन आरो जोंनि जिल्ला आफाद आरो बाथौ सिबियारि नोंथांमोना मालाबाबो गोसो बायनो नाङा आरो बे खालारखौ लानानै जोंनि थाखाय बियो फावसायनो हायिया जोंनि थाखाय दुखुनांथावना आरो बेजों जों मोनफाबावदों बिथांमोना बिटिआरनि एकर्ड सानबो गोलैदों 27 जानुवारिया बिटिआर गोजोन गोरोबथा बेखौबो बिथांमोना मान होआलासे आरो बे हाबाफारिखौ लानायखौ जों नुदों आरो बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों मोनफ्रोमबो आफादनि जायखिजाया माबा मोनसे तिथि पालन खालामनायखौ दुलाराय बाथौ गौथुमा अरायसम मान होयो जों मालाबाबो रावनिबो गौथुमखौ जोङो मान होआलासिनो दिनैसिम हाबाफारि लाफेराखै जोङो सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो फावसायनो हायोबा फावसायबोनानै जों हाबाफारिखौ मावबोदों नाथाय दिनै जों फावसायनो हायैनि खारनफोरा बे
जोंहा स्टेट हलिडे आरो मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानाव जे गोथार बाथौ साना गाजा गोमजायै जोङो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मुलुगनाङै खुंजायो। बेनि सायावसो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जिल्ला लेभेल, आनसलिक लेभेल आरो मिरु लेभेलनिफ्राय प्रेस बिबुंथि होनाय जादोंमोन। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनैसो जों गिबि खेब आरो बेखौनो जोंनि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जों रोखा फोरमायनो थाखाय दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जों मोनथिहोनाय जादों आरो बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनानै बे जोंनि सुंद' फोसावनायखौ खुलुमनानै बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, दया।